मानोना आं दासिमबो ओंखाम जायाखै। बेखायनो हिनजावखौ गोसोखां दाबो नेनानै दङ। हिनजावखौ फैगोन साननानै आं दाबो नेनानै दङ। खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन, नैबे भिडिअखौ आङो हर गेजेरावब्लाबो बानायनाय जाबाय। न'खरनिफ्राय आंखौ गले गले खावलायबाय थानायलाय आङो भिडिअखौ बानायनो गोनां जाबाय। गासैबो थंखौहाय जाय गारजेन बेनो खोन्थाजोबखादों। आङो नोंथांमोननो बिथांनि भिडिअ क्लिपखौ देखायगोन आरो नोंथांमोना खोनासंना लादो मा जाथाय जादों। जोंनि बर' समाजावथ' हिनजाव खारनाय हौवा खारनायफ्रा गोदान बाथ्रा नंखाला। माने खनले सानफ्रामबो साथाम साब्रै खोनायो, फन फैबाय थायो, मिथियो। दा बिनिखायनो रायजो राजाफ्रा बे बेक्तिनि बुंनायखौ खोनासंनानैहाय, जेरै कर्नाटका, मुम्बाइ, केरेला बैफोरावहाय जायफ्रा नुदों अननानैहाय मदद खालामबानो जाबाय। आङो मबाइल नाम्बारबो होनानै होदों। बेयाव नुनानैहाय नोंथांमोना कल खालामनानै खिन्थाहरबानो जाबाय। आं मिथिगौ सोरबा लोगोसे थादोंब्लाबो जोंनि बर' मानसिब्लाबो सोरबा सोरबाया सिखोमानानै दोनो, खोन्थानाय नङा। बिनिखायनो आङो नोंथांमोनखौ खावलायो, नोंथांमोना बे मानसिखौ नुयोब्ला अननानै हौवानो कल खालामनानै खिन्थाहर। दा बिथाङानो लायगोन, गारजेना लायगोन। नोंथांमोना खस्थ' खालामनायनि गोनांथि गैया। आरो आं नैबे बाथ्राखौ बुंलांखायोदि जाय गारजेन मानसिया गोदाव सोराव फन हरनानैहाय नोंनि हिन्जावा नैदियाव दं बिदियाव दं होननानै खोन्थाहरनानै जोंनो थाखा हर, फैसा हर, जों हमनानै दोनबाय होननानैहाय बुंहरनोब्ला बिसोरनो माब्लाबाबो फैसा हरनो नाङा। आंनो बेखौ भिडिअनि गेजेरजों बुंलांखाबाय। दा बेबायदिनो थगायनानै जाग्राफोर ओंखारबाय जोंनि बर'आवबो, फोथायजाला। जायखिया नोंथांमोना जायफ्रा नुदों मदद होलानो जाबाय। खनले खावलायबाय थानायलाय आङो होनाय जाबाय। नै रायजागुलायबाय आङो भिडिअ बानायनायनि नामावनो मोना हरना गुरना। दा अर्डार फैना होबाय चिकेन ललिपपनि, दा होनांगौ जाबाय, उफाय गैया। जायखिया बे बेक्तिया खोथा बुंनायखौ आङो होलांगोन। दाख्लैनिफ्रायनो खावलायबाय थाबाय। बिनिखायनो आङो दा भिडिअखौ होनानै होसिगोन। नोंथांमोना जायफ्रा नुयो बेक्तिनो कल खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय। आङो स्क्रिनाव होगोन नाम्बारखौ। आरो साबधानखा, बुंखायो आं बुंखाबाय, सोरबाफोर नोंनि हिन्जावखौ जों नुदों होननानै फैसा बिहरनोब्ला रावनोबो फैसा दाहर। नोंनो माबा मोनसे प्रुफ हरनो हायाब्ला आङो बेयावनो नोंथांमोनजों बिदाय लाबाय। खुलुमबाय रायजोफोर। आंनि हिन्जावा गुबुनजों खारलांबाय। जों सानैबो तामिलनाडुआव खामानि मावनो होनना फैदोंमोन, हिन्जावजों आंजों। हिन्जावनि गामिया दिग्लिपारा, नामा सुजुथा, टाइटेला नार्जारि। जाय बे सुजुथा नार्जारिखौ लांनाय सेंग्रा, बिनि मुङा समेश नार्जारि। बिनि गामिया बिसमुरि सिङाव थानाय नायखंग्रे दैखरगुरि। सोरबाफोर लामा सामाफ्राव नुसनबायोबा हमनानै दोन, खिन्थाहर। बे नाम्बार होनायाव रायजोफ्रा एसे हेफाजाब होलाय, गावजों गाव, बर'जों बर'। आं जोबोद दुखुआव दङ, मानोना आं दासिमबो ओंखाम जायाखै। बेखायनो हिन्जावखौ गोसोखां दाबो नेनानै दङ। हिन्जावखौ फैगोन साननानै आं दाबो नेनानै दङ। बिनि थाखाय आंनि खावलायहरनाया एसेनोसै, गोजोन्थों। आंनि मुङा मथुरा नार्जारि। आं क'क्राझार डिस्ट्रिक्ट झारबारि रननगरनि। आंनि हिन्जावा दोनखारलांबाय गुबुनजों। हौवानि नामा समेश, आंनि हिन्जावनि नामा सुजुथा नार्जारि। बेबो झारबारि दिग्लिपारानि। सोरबाफोर माबाफोर नुसनबायोबा अननानै खिन्थाहर, हमनानै दोन। मोनबा एसेनोसै, गोजोन्थों।